हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर नै दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा नानि बिजर जालि उन्दैनि फिसाजोनि बार्थडे दिनै बेनिफ्राय दायो फुजा होदो केक हागोन दसे उनाव दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर Wow, nơi birthday gila जोंहा Happy birthday to you, Debina. Partai lama hari loh, buma dong buma. Mana udah jatuh? Ibu alai, nunggu jatuh. Birthday, girl, birthday. Này, sudah guna. Soalnya birthday, setelah itu. Soalnya birthday. Nih, TV soalnya birthday, setelah itu. Kami nih bisa kali berbeda, bisa nggak gaziran gasnya?
와! 무사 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 나는 무사 봐 좀 봐봐 당장 날 와야